माइ गायग्राफोरा नै लोगोफोर जोंना नै माबायदि नोंखाना नोंगौफ्रा नों खांख्रायालाय बस्थायाव सोना रोगानोसै दैयाव पार जाबाय आरोना लोगोफोर नै हेलौ लोगोफोर बिडिएन ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आसा खालामो गासै मोजाङै दं ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ दायो आङो दुब्लियाव थांगासिनो आरोना दिनै जोंहा माइ गायदों ओमफ्राय बे माइ गायनाय हाजिराफोरनोनो ओमफ्राय साहैनो नागिरदों आरोना आं लोगोफोर आब'जों आंजों ओमफ्राय आलि खोनायबो दं सानै दिनैनिफ्राय गायबाय आरोना दाख्लै सानथाम फुबाय ओमफ्राय दिनैनिफ्राय गायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अखाबो हागासिनो नै बोथोरा सानसे अखा हाबाय स' नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम बोथोरानो अखा हागासिनो सानफ्रामबो बेनिफ्रायनो लोगोफोर नै हा सिमाया जोंना ओरैजाय गायनायसिबां ओमफ्राय ओरैजाबो ओइसिबां ओइखिबो ओरैना खावसे गायगासिनो आरोना नै बै गायबाय थानाय आरोना लोगोफोर जोंना बुरजाथार हाजिराफोरा 15 जन दङ ओमफ्राय आलि खोनाया सानै आरोना लोगोफोर स' नायलांबाय था नै बेफोराव गायजोबगोन गायखांबाय आरोना नै दहायो बेबो ओमफ्राय नै बेखौ गायगासिनो दा खौ हाबाथाय ओमफ्राय नै बेफोराव गायसिगोनलाय अखा हागासिनो गाइसमोन बैयावथ' बांसिन जाफैदों दैयाव पार जाबाय आरोना लोगोफोर नै नैबे दब्लायनाया बेजों नैबेजों गायनोनो हायासै बेखौ दा ओमफ्राय दैया एसे फिसा जाबासो गायफिनसै आरोना लोगोफोर बेखौ अखायाबो हाबाय थाबायना अखायाबो मोनानिफ्रायनो हाबाय थाबायना ओमफ्राय दैयानो सेमला गिदिरथार दलहा नालाय बिराद दै थायो एसे अखा हाबानो बस्थायाव सोना रोगानोसै स' नायलांबाय था बैयाव ओरैजा रानजोब्बाय आरोना नै खोथियाखौ लोगोफोर ओरैबायदि मेंबाय फुंनिफ्रायनो सानसे ओमफ्राय खोथिया राननायखौ भिडिअ खालामनायासै आङो भिडिअ खालामग्राबो गैयामोन ना हारसिंखाय ओमफ्राय अखायाबो हागासिनो खामोन दा ओमफ्राय आङो न'आव ओंखाम जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओंखाम जाना फैनानै दा बेयाव एसे खामानि दंबावो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम हेलो दोस्तों अभी मैं और सिस्टर हेडेसविल में फिर से आ गया और ये है मेरा सिस्टर घर में खाना खा के और फिर से आया फोरखौ गायखांजोब्बाय आरोना दहाय ओमफ्राय नै माखासे दंबावो ओरैजा बैयाव दहाय बुरजा जानानै थाबोदोंमोन ना बेखौ गायहैग्रोबाय ओइ नै ओमफ्राय दा बेखौ हाबाथाय गायफैसिगोनलाय आरोना लोगोफोर स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम माइ गायग्राफोरा नै लोगोफोर जोंना खोथिया एखे नांबावनो मोननै लोगोफोर दायो आङो नैबे आलिजों दै फैनायखौ थेगासिनो आरोना दैया नायलाय नै माबायदि देखायलाय दैखौ बेयाव माइ गायदोंमोन आरोना दहाय सेस गैला गुलांजोब्बाय जि दाहार दै फैखाबाय ओमफ्राय दा बेनो ओरैना बाग्लायबोगासिनो आरोना जोंनियाव दा बेखौ थेगासिनो आङो लासै लासैनो माइ गायखांनाय हाबनानै सो गाइस लुक ये है मेरा भागिन है ये भागिन फेस रिवील करो से हाय हाय बोलो खांख्राइ हमदों जाहैदों खांख्राइ मोनदोंना मोनाखै देलाय मोनदों मोनदोंना मोनाखै बखनलाय देलाय बखनलाय बख' नोंखाना नोंगौफ्रा नों खांख्रायालाय बा एथ' फिसा खांख्राइखौनो उथांखौ एथ' फिसा खांख्राइखौनो दुगाथार खोथिया
रोगादोंमोन आरोना बेयाव लाबोफिनबाय दा एसे दंबावो दब्लायसे ना दब्लायनै दंबावो दा बेखौ रोगानानै फ्रि जासिगोन आरोना लोगोफोरजों Kayaknya kali kedengaran nih. Ani. Sesuatu kali itu komen kalau nak hordai lagi ber. Islam. Video sesuatu. लोगोफोर दायो जों दुब्लिनिफ्राय फैफिनबाय आरोना थांगासिनो न'आव ओमफ्राय दिनैना जोबथ'लायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो आङो दिनैखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै ओमफ्राय दासान्दि जेरावबो थांथ'नाय जायाखै नालाय जुलाइआव जोङो नागालेण्ड थांनायनि प्लेनिं खालामगासिनो जुक' भेलियाव ओमफ्राय थांनाय जायोबा नुगोन आरोना लोगोफोर